Hai, dah wish sekarang dengar. चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह Hello lwgwfwr खुलुमबाय welcome back to my channel दा मोनसे खबर माने आङो क'क्राझाराव थांनो नागिरदों दा नोंथांमोना आंखौ सानदों मा फुङावनो इसां माबायदि देलायखो बिलाय होननानै दा मोनसे खबर माने आङो क'क्राझाराव थांनो नागिरदों आब' रिंकिखौ लोगो हमनो थामनेल्सआवहाय नायबा मिथिखाबाय जानांगौ आं सासे लोगोखौहाय स्टेशनाव नेहैगोन जोङो ट्रेनजोंहाय थांगोन आरोना So finally लोगोफोर आब' रिंकिखौहाय लोगो हमनो थांगासिनो दङ नै गोसोआ बिराद माने मोजां मोनदों आरोना फाइनालि लोगो मोनसिगोन आब'खौहाय नोंथांमोना नायलांबाय थादो रिक्सा गाखोबाय नै जोंहा सासे लोगोआ सफैबाय नै बैलाय र' बे नङा फाग्ला ट्रेना बे नङा दाख्लैनि बायदि जागोन नङाबा जोंथ' बेलेग जायगायावसो थांगोन ना ने मा जायगायाव थांनो नागिरदों जोंलाय केओसी बड़ा हरामी हो बेटा केओ माने आब' रिंकिखौहाय लोगो हमनो थांनो नागिरदों आरो मानि थाखाय थांनो नागिरदों उनावहाय खोन्थानोसै आरो सफैबाय Mobile apa tuh? Dah. Ada ini nilai buku. Yo anda बेलासे जाफैलायबायलै सान्दुङा Oh my god इसां गोबाव जाबायलै दहाय फुंनि 6:50 आव गाखोदों 6:50 आव गाखोनानै नै दासो खैथा जाखोथाय 4:30 nearly 9.5 hour आरो 9.5 hour बिदि लादों ट्रेनजों 10 minutes difference रङियाव जा लेट खालामदों बिनि थाखायनो बिदि लेट जादों दायो जोङो आब'खौ लोगो हमनो थांबाय थादों आरो नै आंबो मबाइल हमदों आब'खौ लोगो हमबाय दिनैसो नै लोगोफोर नै दायो फाइनालि सफैबाय क'क्राझार स्टेशन ओमफ्राय आब'खौबो लोगो मोनबाय बिराद मोजां मोनो आरोना गोसोखौ फाइनालि जों भिडिअ नायबाय थायो आरो बयनिसिम आङो बिराद रोजा रोजा साबायखर होबाय हामबाय होनबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि फट'खौहाय एसेबां मोजां आर्ट खालामनायनि थाखाय आरो एसेबां खस्थ' खालामनानै बिसिम दिनै क'क्राझार रेल स्टेशनसिम आंनो स्केट्सखौ होनो फैदों आंनियाहाय बिनि थाखाय आरो नोंखौ गोबां माने मा रावजोंहाय बाख्नायगोन आं मिथिला आरो खालि बेखौल' बुंनो रोंसिगोन जे वाव माने जेबो खर्स लायालासिनो एसेबां मोजां आखिनो रोङो जेबो खमि गैया जेबो खम गैया पुरा सेम टु सेम आखियो आं बिराद खस्थ' जादों माने साननाय थायोमोन मेहेरनि आखियो सोरनिबा आब'नियामोननि आखियो एसेबां मोजां बोरै हायो माबाफोर खर्स लादों आं सिगाङाव सानोमोन आरो खर्स लाबाबो एसेबां सेम हायाना गासैबो मानसिया खिन्थु नोंनि आखायाव जादु दं होननांगोन आरो आं खुलुमो
बे फंबायनि टेलेन्टखौहाय माने बिदि बिराद प्राउड फिल खालामदों जे जोंनि गेजेरावबो बेबायदि फंबाय बिनानावमोन एसेबां बिदि गोरों मोनोबा लोगो मोनोबा नुयोबा मिथिबा बिराद मोजां मोनो बहुत प्राउड फिल खालामो आरो गोग्गानाय मोनो आरो आंबो माने आब'मोन बायदिनिफ्राय माने इन्कारेज मोनबा बिराद गोजोननाय मोनो आरो प्लिज लोगोफोर नोंथांमोना बयबो सापर्ट खालामनानै हो मानो होनबा बे फंबाय बायदि एसेबां माने मोजां आर्ट खालामनो रोंनाय एसेबां टेलेन्टेड मानसि बहुत खम नुनो मोनो दङ दंनाया थेवब्लाबो एसेबां मानि गैया गासिबो बेबायदि फंबाय आखिनाय बायदि आखिनो हाजोबा बिराद मोजां आर्ट खालामो फंबायाहाय बिराद मोजां मोनदों आरोना नोंजों आर्ट खालामजानो मोननानै आरो फाइनालि आङो दिनैयो अरिजिनेल माबाखौ स्केट्सखौहाय नै आं नोंसोरनो खोन्थाथ'वाखैमोन दहाय भिडिअआवहाय दायो माने आङो चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह माने एसे माबा दोनदोंमोन आरोना सिक्रेट माबा मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों होनदोंमोन आं बिसोरखौ अरे तू जा रही दा फाइनालि माने जेबो नङा आब' फाइनालि रिभिल जासिगोन माने आङो आब'नि थाखाय मोनसे स्केट्स लाबोदों आरोना आंनिफ्राय बेनो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आगैखौहाय जाहाथे आगैया उननि समफोरावहाय आरोबाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावलांबाय थानो हायो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनानै होलांबाय थानो गोसोबा आगै कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय ओरैनोथ' कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनो हागोन माने आरो आं इन्स्टानि लिंकखौ होयो आरो बहा थांनो आब' अ एसे फिसा फिसा जाग्रा जाहैदो टमटमाव गाखोनानै जोङो थांनोसै आं सानाखै बाहेरायाव फैदोंमोन होनना सानाखैमोन जानला मोनला फैबाय बेसेबां गोजौ गोजौलै चल चल ब्रो चल फाइनालि आङो रियेलावहाय आगैनि माबाखौहाय स्केट्स खालामनायखौहाय मोनसिगोन सोनो लोगोफोर नै फाइनालि आङो नैबे स्केट्सखौहाय आब'नो आङो हेन्ड अभार खालामनोसै आरो दायो दुब मोनबाय गोसोआ नै लोगोफोर आब'नि मा होनगोन आरोना जेबो खोमि गैया मेगन मुसुगुर खानाय फिसाबो खोमि गैया एकदमबारे क्लियार नै बेफोरखौथ' आं आसरित जादों मिथिबायना बिसोरखौ बेफोरो नेम प्लेट ओमफ्राय नै बेफोरो क्लासारफोरा बेलफ्राबो एकदम माने बोरै खालामदों आं मिथिया आरोना बोरै एथबां सेम टु सेम खालामदों फिसा बे गस्लानि थननायखौबाबो गाराखै एंगाराखै नै नोंथांमोना नुगोन नै जोंख्लाबबाय नामा औ आं दा खाथियाव मोजां खेबनानै होहरसिगोन बे माने आंनिफ्राय मोनसे फिसा टकेन अफ लाभ होनो नामा बे आंनिफ्राय आरो आब'नि थाखाय जा एसे हायो गोमोथाव सोमोनांथाव आगैनि आखायावहाय जादु दं होननांगोन गदा हरखानाय बेबो गाव गावबागाव मोनसे हरखायो गदाहाय मोनसे रोंगौथि हरखायो जाहैदों सोरनोबा मोसानाय सोरनोबा आर्ट खालामनाय सोरनोबा गान खननाय बेबायदि आरोना बहुत टेलेन्ट हरो ओमफ्राय नों इउज खालामोबा माने बे ओरैनो थानाय जायोना ओंखायनो जायफ्रा बेबायदि टेलेन्ट दङ माने प्रेक्टिस खालामलांबाय था आरोना जुदि नोंथाङा नाजायो अब्ला नोंथाङाबो गोबां गोजौसिम थांनो हागोन खालि नाजानायखौ गारनो नाङा आरोना keep trying and never give up Thank you आब' Thank you आगै thank you so much एथबां मोजां खालामनानै लाबोनायनि थाखाय फ्रेमाबो बहुत मोजांखा आं दा बेखौहाय वालाव आरामसे माबानानै दोनसिगोन साजायनानै बिराद मोजां मोनदों आङो नोंनि भिडिअआवहाय एथबां क्लियार नुवाखैमोन ना दा रियेलाव नुनानै आं बिराद मोजांसिन मोनदों माने
आंना मबाइलनि बे क्वालिटि केमेरा क्वालिटियाना बारा मोजां नङा खेबबाबो बोरैबा फैयो आरो पुर क्वालिटि जेबोथ' बुंनो हाला थेंक इउ स' माच होननांसिगोन आं बेखौ आरो मोनसे बिदिनो मोनसे दंबावो आरोबाव दंबावनो आब'नि थाखाय आर'नाइ लाबोदों आंनि थाखायसो बाव आखाइ खबना रायजोबो रोंदों आखाइ खबग्राथ' गैला जोंनो खबनांसिगोन आं ओमफ्राय जेबो लाबोनाय जायासै ना डिउटियावबो थाबाय दुथासि ओमफ्राय माने आं जेबो आइडिया लानो रोङा आइडिया खालामनो रोङा मा होथावथाव उन्दैफोरनो फंबायमोनखौ बयबो सापर्ट खालाम आरो इसोरनिसिम बेखौनो आर'ज खालामबाय फंबायमोना उननि समावहाय आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन गोजौनिफ्राय गोजौसिनाव थांबाय थानो हाथों बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आर'ज खालामबाय थेंक इउ ट्रेनगार जाबायलै बेदरखौथ' जानोनो हायासै दाहायसो लांनोसै दाहाय हटेलावहाय जाहैनोसै आब'आ जोंनो माबा टि सार्टसो बायना हरनो नागिरबाय नै आब' रिंकि हरनाय अननाय होननानै माबादो दानाबा खोनाबाय रायजोफोर मैया आब' रिंकि होनाय गस्ला बेखौ गानथ'बाय दायो आब' रिंकिया फैगोन होनदों आब' रिंकिया फैनानै लोगो हमफैनोसै ओमफ्राय जों आब' रिंकिखौबो बिदाय होनोसै बिनिफ्राय जों थांबाय थानोसै आरो उदालगुरि आब'खौसो खारहोनांबाय माबा 5 देखायबाय दंमोन नालाय ना गोजौआव जागोनथ' जेबो नङा औ मर्निंआवनो एकदम सफैबाय नै आब'आ दायो बुहुद खस्थ' होनाय जाबाय आब'खौ नै ट्रेनाबो माने नै दायो 10ता 7 बेसेबांबा खोन्थादों टाइमफोरखौहाय बै खाराखै लाखिना दङ फैथ'नाय नंखाया दां होनबा 10:09 आदैमोनखौ एसे बिदाय हरनो फैबाय आङो बिराद आथुर जोंनो हाखुदाखु माने माबानो होनो हायासै जोङो आब'खौ नोंथांमोनखौबो बयखौबो बाय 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 थेंक इउ आब' ने आब' थादो मालाय आब'आ थादो जायो ट्रेनाबो सहैबाय जोंहा बाय बाय टेक केयार
दे थाथ'दो आब' होमबा ने औ जागोन आब' दे लोगोफोर दायो जोङो उदालगुरि स्टेसन मोनफैबाय ओमफ्राय ब्लगखौहाय आङो बेयावनो दोननोसै स' भिडिअखौ माबोरै मोनदों अननानै कमेन्टआव खालामहर कमेन्टआव बुंहर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा अननानै लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो आरोना थेंक इउ फर वाचिं